गिबियावनो नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो सानो जोंनि बर'नि साननाया सादा सिदा माब्रै होनोब्ला जायफ्रा मदद नागिरो जायफ्रा मदद बियो बिथांमोननो जों माखासे बर'फ्रा मदद खालामो आरो जाय बर'नि गेजेराव जिनाहारि थाङो आरो गाज्रि आखु मावो बेबायदि सुबुंखौ बर'नि गेजेरावबो दोननो बायो आरो गोबां खोथाजों आरो गाज्रि राव बुङोबो। नाथाय बेनो आरो जोंनि बर'नि साननाया सादा सिदा आरो मोजांबो जोंनि बर'नि साननाया। आं बाख्नायो जोंनि बर'नि साननायफोरखौ। मानो होनब्ला दाखालि बालेंनि माखासे खैफोदाव गोलैनाय जानाय लोंनाय आदार मोनैयाव गोबां मानसियानो मदद होनो ओंखारदोंमोन। बेखायनो माखासे दा आंनि माखासे कमेन्ट फैदों बे मदद होनो ओंखारनाय। दा आं बेखौनो मोजाङै रोखा मिथिहोनो सानो नोंथांमोननि गेजेराव। दा बालें बसुमतारीखौ माखासे मदद होनायजों दा आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थालांगोन, नोंथांमोनहा फुरा नायलांबानो जाबाय। दा नोंथांमोननो मोजाङै खिन्थानो सानदों आं बे भिडिअनि गेजेरजोंनो माखासे गोनां बाथ्रा मोननैसो टपिक। दा गिबियावनो बुंग्रोनो सानदों बालें बसुमतारीनि माखासे दाखालि जानानै थांनाय जाथाय। दा बिथाङा मोजाङैनो गावनि फेसबुकआव मोजाङैनो फोरमायना होदों माखासे जानायनि सायाव प्रब्लेम जादों होननायखौ। दा बेनो आरो गिबियावनो बुंग्रोनो सानबाय जोंनि माखासे जोंनि बर' आदामोनाबो जानायनि मददबो होदों होनदों। लोगोसे आरो आसाम गभार्नमेन्टनिफ्रायबो रेसन मोनबाय होननानैबो मिथिहोदों। दा लोगोसे आरोबाव मोजां खौरां आरो मोजां बाथ्रा बालें मोसाहारिया आरो डिसचार्जबो जाबाय होनना बुंदों आरो बिथाङा दा न' मोनहैबाय। आरो लोगोसे जोंनि बे आसामाव दैबानाजों जानाय जाथाय माखासे नोंथांमोना मोजाङै खोनासंबानो जाबाय। दैबानाजों जोंनि आसामाव 26 जिल्लायाव दैजों दुखु खस्थ' भुगिनांदों होनना मिथिहोदों टुइटारनि गेजेरजों। आरो लोगोसे 29 लाख सुबुङा दैबानाजों खैफोदाव गोलैनांबाय आरो थैनायनि अनजिमाया जादों 108 होनना बुंदों आरो बिनि बांसिनबो जानो हागौ दा मिथिहोनाय बायदिसो आं बुंनाय जादों। आरो लोगोसे नोंथांमोननो बाक्सानि दालां बायनाय बेखौ नोंथांमोननो खिन्थानाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। बेसारा काटफोरा ओजोंनो थासिगोन इयो ससेया थासिगोन मिथिलायबाय इखौ बायसिलांबाय था इखौ बायसिलांगोन दैनि थारा बै थाबाथाय नङा इदा सदासो दंजोबो खालाना बियाव माबाया आसोल माबाया बायाखै दामानि बलकुमारिना लुवाया लुवा थांगायो जसनाल' थांगोन जसनासो दं इयो इबो थांगोन इयो थांगोन इबो थांगोन इयो गाबोन थांबाय थाबा दा थांबाबो जसनासो थांगोन